खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो अनसायलांगोन। दिनै जों सावरायनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन। दिनै फिन खेबसे बर' गामिखौ इभिक्सन खालामनाय नुथाय जों नुनो मोनबावबाय। मोनसेनि उनाव मोनसे मानो थाखाय बर'नि संसार जानाया हालाय हाफाय जानांदों, मोनसेनि उनाव मोनसे मानो दुखु फैबाय थायो बर'नि संसार जानायाव। माब्लाबा दाय गैयै सुबुंखौ इनायै गावथारनाय, माब्लाबा न' बां सिफायनानै होनाय, माब्लाबा इनायै नंखाय बिजिरनायजों दासिमबो बोलि जाबोनांदों बर' हारिया। मानो थाखाय दिनैसिमबो बर' हारिनि संसार जानाया गोजोर जायाखै? मानि थाखाय दासिमबो बर' हारिनि संसार जानाया गोजोरनि लामाथिं आगान सुराखै? दिनै जों आसा खालामदोंमोन बिटिआर एकर्ड जाबाय, गोजोन गोरोबथा जाबाय, बर' हारिनि गेजेराव अरायथानि थाखाय गोजोननि बारा बारसिगोन, बर' हारिनि संसार जानाया गोजोननि लामा फारसे आवगायलांसिगोन। नाथाय बेफोर गासैबो दिनै फैमाल नुजाबाय। दिनै बिटिआर एकर्ड गोजोन गोरोबथानि उनावबो इनायै गावथारनाय, नंखाय दाय साजायनानै गावथारनाय, खेबले खेबले न' बां सिफायनानै होनाय, इभिक्सन खालामनाय, नंखाय बिजिरनाय, बे जाथायफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव नुजाथिदों। दिनै जों आसा खालामदोंमोन बर'नि सासे गेदेमा बिथां प्रमद बर', जाय प्रमद बर'आ दुलाराय बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों होनना जों आसा खालामदोंमोन। नाथाय बिथां बायदिया दिनै, बिथां बायदि गेदेमा सुबुङा थासान्दियावबो दिनै मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे बर' हारिनि गेजेराव दुखुआ फैबाय थादों। दिनै जों मा आसा खालामनो हागोन? दिनै जों बिथांखौ मा आसा खालामनो हागोन? दिनै सरकारनिफ्राय साख्रि बाख्रि बा माबा मोनसे मोजां मोन्थायखौ मोननायाथ' बादानो हो। दिनै मावनानै जानो थाखायबो, थांना थानो थाखायबो दिनै राहा गैया जानानै दङ। न' बांखौबो सिफायनानै होजाबाय। लोगोफोर, नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ शेयार खालाम, लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बे भिडिअखौ प्रान्जल बि नार्जारि बिथांनि फुटेजनिफ्राय लानाय जाबाय। आं बिथांनि साबस्क्राइबार।